दुलाराय बाथौ गौतमा सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दौरिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा राननानै होनाय अनसाय बिथांखिनि गेजेरजों दौरिफोरनि मुङाव सौफैनाय 10,000 रांनि चेकखौ गरेश्वर बियाबा बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौतमा सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दौरिफोरनो राननानै होदों। सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौतमनिफ्राय सा 26 जन दौरि आसारिफोरनो 10,000 रांनि चेकखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर', दुलाराय बाथौ गौतमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांमोनहा बाहागो लायो। नोंथांमोना मोननो हानानै मा बुंनो सानो? जों बे दौरि आफादनो बा दौरि आफाद बिथांमोनहा जाबादि जोंनि बिटिआर सरकारा अनसुंथाइ हिसाबैहा बा दौरिफोरनि मावनाय दांनायखौ एसे सुंथानो बा बायदिसिनानि गावसोरनि गाननाय जोमनाय बा बायदिसिना बहाबा मिथिं दावथिङाव थांनो थाखाय एसे थाखा फैसा नांगौ जानायलाय आरो बेफोरनि थाखाय माबा मोनसे सहाय होनो हागोन मा साननानै जाहाथे बिटिआर सरकारा जोंनो जाबादि अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइ होनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे अनसुंथाइनि गेजेरजोंनो जों हारिनि एबा धोरोमनि जोंनि हारि बाथौ धोरोमनि जा खामानि मावनांगौ बे खामानि मावनायखौ जों अरायसम जौगालांहोगोन होननानै जों सानदों आरो बेनि गेजेरजोंनो जों दिनै दुलाराय बाथौ गौतमखौ जों बाख्नायनो नांगोन। मानो होनोब्ला बिथांमोना नाजानायाव आरो बिथांमोननि जा थिननायावनो जों गासैबो बिथांमोननि सिङाव थानानै आरो बिथांमोननि बोसोन मथे जों थांनानै दिनै बेखिना लामासिम जों आवगायलांनो हादों आरो बेखिना सुबिदाखौ जों मोननो हादों। बेनि थाखाय जों जोंनि दुलाराय बाथौ गौतमखौबो जों जोंनि दौरि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो जोंनि बे ओनसोलनि 30 नं गरेश्वर समस्तिनि जा एमसिएलए बिथां पबित्र कुमार बर' बिथाङाबो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि दौरि दौसि बा जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ सहाय खालामनायजों लोगोसे जोंनि थानसालि लुनाय बायदिसिना लुनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आरो बिथांनि हेफाजाबनि गेजेराव जों बेखिना महरखौ जों मोननो हादों। बे महर मोननो हानायनि थाखाय बिथां जोंनि 30 नं गरेश्वर समस्तिनि बिथां एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांनिसिमबो जोंनि दौरि आफादनिफ्राय जानानै जों रोजा रोजा साबायखर बावहरनायजों लोगोसे दिनैनि बे जोंनि जा जोंनि बिटिआर सरकारनि बिथां चिफ प्रमद बर' बिथांनिसिमबो जोंनि रोजा रोजा साबायखर बावनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमनाय थाबाय आरो गोजोन्थों।